दावसो देलाय आंनि खिथुखौ गारदोबाल नोंनि खिथुखौनो गारनो हायो नामा बाल नोंनि मोजांनि थाखायसो आं नोंनि खिथु जादों नाहाय आंनो बे बबाखौ नाङा नों बबानि थाखाय फैदोंबा आंहा बेफोराव जेबो सोमोन्दो गैया नोङो बबाखौ बासिदों आरो रावखौबो बबा होननानै बासिनो मोनाहाय दुम्पाव पाप नाङो मिथिबाय आं बेखौ बबा होननानै बुंनायनि जाहोनबो दङ बेहा खुगा थानानैबो रायलायाबा राव थानानैबो जेबो बुङाबा बेखौ बबायानो होनगोनथ' आरो रायलायनो बायोनोहाय मा रायलायनो बाग्रा मानसिया मोजांसो नोंखौ रायनायबो नङा जेबो बुंनायबो नङा बखिनायबो नङा नों माबा मोनसे गोरोन्थि मावदोंबाबो बियो बानानैनो नोंखौ जेबो बुंनाय नङा मालाय माबा मोनसे नांगौ जायोबा नोंनो मेसेज खालामगोन बियो मिथिबाय होमबाबो आंनो नाङा आंनिबो फसायनाय जानांगोन ना दावसो देलाय जोंना हिनजाव मानसियालाय फसायनाय हौवाखौलाय बहा मोननांगौ जाखो हिनजावफोरा हौवाफोरजों फसायजाबासो जोङो हौवाखौ फसायो होमबासो मोनो जों सिगां हौवाखौ फसायग्रोनानै मोनाबा बुहुमाव 90% हिनजावानो गावनि गोसो थोनाय हौवाखौ मोना मिथिबाय मानो होननानै बुङोब्ला हौवाफोरासो हिनजावफोरखौ प्रप'ज खालामो बेनिफ्राय हिनजावफोरा हौवाखौ फसायनानै गोसो थोसिगोन उनाव गारनाया बेलेग खोथा आरो नाथाय बांसिनानो हिनजावफोरा हौवाफोरखौ प्रप'ज खालामा बेनिखायनो नोंबो नोंनि फसायनाय बायदिखौ मोननाय नङा नों बुंनानै लायाबा मिथिबाय होमबाबो आंनो हौवा नाङा आयौ माला हौवा नाङा होनबानो जागोन आरो नों खेबसे लोगो हमहैदो बाल हंलाखौ गोसो थोयो थोआ आं नोंखौ हाबा खालामा होननानै डाइरेक्ट खुगायावनो जुमुदै नांलायलायनाय रायलायना फैबानो जाबाय होमबानो नोंखौ बियो फसायनाय नङा मिथिबाय मानो इसिबां अख्राहाय नोंनि जरा एबाव आङो नामबो होआखै आं नोंनि जरा एबखौ दिनैसिमबो नायाखै जेबो नङा बाल आं दङ ना बेनिखायनो नोंजों समायनाय हौवा नागिरनानै लाबोबाय आं बे रायलायियानो मोजां बाल जेबो नङाहाय दुम्पाव खेबसे लोगो हमनानै नों हाबा जायाबा जाया मोजां मोनाबा मोना एकदम खुदै रेजेरलायनाय मोखाङाव बिदि बुंनानै फैबानो जाबाय मानसिया बिराद साफा मिथिबायना बेनिखायनो नों गावनो रेजेक्ट खालामनानै फैदो नों रेजेक्ट खालामाबा बे आंखौनो मेसेज खालामबाय थागोन कल खालामबाय थागोन कलाव रायलायो आरो बियो फनाव एसे रायलायो होमबाबो रायलायनाय होनाहाय बेफोरखौ मेसेजआव बा रकेट खानायसो बाला जिबायदि हिउ लिरखायो होमबाबो आं लोगो हमाहाय नों लोगो हमाबा आंखौ हंलाया आंनि खर'खौ जागोन ओमफ्राय आं नोंनि खिथुखौ जागोन जायखिजाया नोङो दाहाय लोगो हमहैदो बाल नोंसोरखौ मोनसे हटेलाव लोगो हमलाय होगोन मिथिबाय चाउमिन मम' जानाय फावैनो नोंसोर रायलायबानो जाबाय माने नों बेखौ रेजेक्ट खालामबानो जाबाय मिथिबायना बे हंलाया आंखौ डिस्टार्ब खालामबाय थागोन नङाबा जागोन दे आं हले रेजेक्ट खालामनानै फैगोन दै आं हले मोजां मोनाबो बेफोरबायदिखौ सुखुआबो आङो मा मेसेजल' गेलेबाय थानाय बेलाय आंहा मेसेज खालामनो बिराद बायो गोदो एसे मेसेज खालामनो लुगैबाबो बोसोरनैसो जाबाय आं मेसेज खालामनो बाग्राया इम्पर्टेन्टबा कल खालाम आंखौ मेसेज खालामला खालामबाय थानाङा आंखौ मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जायाखै बेफोरबायदि सोंजानो बिराद बायो आं बेनिखायनोथ' हंलाखौ नों गावनो रेजेक्ट खालामदो बाल थां ओंखारनानै फैदो आं नोंखौ लानानै थांनोसै साहानि खरसखौ आं होगोन मा ओंखारलायनांगौ बिदिनो थांगोन आंहा मोजाङै थांबा आंखौ फसायबालाय ओरैबाबो हंलाया नोंखौ फसायखाबाय आं बिदिनो थांगोन थौ थांनांगौबा फरायसाफोर बेनो जाहैबाय नोंसोरनि गोदान मेडाम बिथाङा नोंसोरखौ गाबोननिफ्राय फोरोंगोन मिसेस हाफां जोंनि फरायसालियाव नोंथांखौ बरायबाय थेंक इउ स माच आं हानायमानि गाव जेसेबां हागौ बेनिख्रुइबो बांसिन बेस्टनिफ्राय बेस्ट होनो नाजागोन जाहाथे फरायसाफ्रा आंनिफ्राय माबा मोनसे सोलोंनानै गावसोरनि फिउचारनि थाखाय मोजां खामानि मावनो हायो बेखौ नोजोर बोनानै आं आंनि बेस्टखौ होनो नाजागोन जों बेखौनो लुगैखायो सासे फोरोंगिरिनिफ्राय थेंक इउ स माच अब्ला नोंथाङा गाबोननिफ्राय फैनो हासिगोन जागोन दे दुम्पाव मोजाङै रायलाय दे आं हले हाबा जाया होननानै बुंखागोनहाय खुदै रेजेरलायना रायलायबानो जाबाय दे बेयो बेफोरबायदिखौ सुखुआ मिथिबायना हंला आं दुम्पावखौ लानानै फैबाय मोजाङै खुगाखौ बाहायबानो जाबाय दे बांद्राय बारलु बाला खालामनाङा दै आं एसे साइडआव जिरायहैगोन नोंसोर रायलायबाय थाबानो जाबाय अके होननांगौ बाल ओंबो होना बाथामिसा दुम्पाव नों रायलायदो दे जागोन दे all the best दुम्पाव आयौ बाला एसेबां मोजां कापोल बानायनानै होबाय आङो जरा लगायनानै होबाय बिसोर सानैनिया मा जागोन आयौ बाला बे फाग्ला बिदिजों जायो आरो रायलायनो बालायनाय बालाबो हिनजाव मोना बियो
मा जागोन? आं जेबो जाया, नोंजों रायलायनोसो फैदों। दाउस्रि देलायनि सिगाङाव नों आंखौ लोगो हमनो होननानै बुंबाय थादोंनो, बेनिखायनो दाउस्रि देलाया आंखौ ब्रा ब्रा लानानै फैबाय। आयौ, बहा थांलायखो बेलाय? हिनजाव लोगो हमनो फैनायानो बिदि जायोहाय बेना? जाम्बासो जाखो ना मासो जाखो बे मानसियालाय? दुम्पाव, जा। ए, पिजासो लायनो थांदोंमोन बियो। खोन्थाया माया दुफुं सिखारनानै बिदि थाङो आरो मा बुजिनो बिदिखौलाय? हंला, नोंसो आंखौ लोगो हमनो होननानै लिंहरदों जेब्ला नोंसो रायलायग्रोनांगोन दे। नों रायलायनो बाबा जायाना? जा। आं मा बुंदों बेखौ बुजिदोंना बुजियाखै नोंलाय? आं पिजा जानो फैयाखैना, नोंजोंसो रायलायनो फैदों। खोनासं हंला, आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा दे। माने आं नोंजों जुलि जानो हानाय नङा। नों रायलायाबा, गोसोनि खोथाखौ बुङाबा, नोंखौ आंल' नङा, गोबां मानसियानो नोंखौ सुखुनाय नङा। नों रायलायनांगोन, मिथिबाय? रायलायबासो नोंनि गोसोनि खोथाखौ मिथिगोन, बुजिगोन। आंल' रायलायबाय थाबा जायाना? नों बिदि फंसे फंसे बुंबा मा बुजिनांगौ जाखो? खोनासं, आं नोंजों बेफोरबायदि टाइम पास खालामला। नों फंसेबो रायलाया माया आंखौल' रायलायहोबाय थानाय, आं फसाया बेबायदि हौवाखौ। मा बेलाय? आं जोबोद समायना दुम्पाव, बयजोंबो अनजाथाव। नोंनि खावलाय फारनैया गोजा गोजा माइसे नायबाय थाथावथाव। नों बे खोथाखौ लिरनानै बुंस्लायस्लाय नों खुगाजों बुंनो हाया? आरो मा लिरलायखो? आं गोबां सिख्ला लोगो मोनबाय, नाथाय आं रावजोंबो 1 मिनिटनि बारा जिरायफेराखै। नोंजोंसो रायलायगासिनो आङो। हा? बेखौ रायलायनाय होनो आरो नों मेसेजाव टाइपिं खालामनानै खोन्थानाय रायलायनाय जाबाय। आयौ, मानसि बरिंनि हौवा नागिरनानै होखो बे दाउस्रि देलाया? आरो मा लिरलायखो? I love you? I love you too. आंखौ थेमालि खालामनाय बायदिसो मोनदों नामाहाय बियो? आइ, माबायदि मानसिया नोङो? नोङो साला गाव रायलाया, ओमफ्राय आंखौल' रायलायनो होबाय थासिगोन। नोंनि बाहागोखौबो आं रायलायफानांगौ नामा? माबायदि अलसिया मानसिया नोंलाय? बेथ' माथो दुम्पावसो। मानो नांलायदों बिसोरलाय? एन्टनिय', नों बेवहायनो थाथ' दे। अके। आब' दुम्पाव? औ, फावगालिसो माथो। औ, माबाफोर जादों नामा? जायाखै। औ, बेबायदिनो खुगा ओंखारनांगौ, मिथिबाय? मा इसे अलसिया रायलायनो बालायनाय? सोरखौ नुनायहाय? खुगानि रावखौ बाहायनो बालायनाय? मा खालामनो थाखाय जमा दोनदोंहाय नोङो नोंनि गारांखौ? हा? एसे अलसिया थायो मानसिया, इसेबां अलसिया थायो? आब', मा जादों आं बुजियाखै। माथो बुंबावनो आरो, लाजि फोनांनाय बायदिसो जागोन। खुगानि बे रावखौनो दिहुननो बायोनो, अलसियाथार, रायलायनो बायोनो। रायलायनो बायो? औ, रायलायनो बासोयोनो। एसे रायलायनो बायोबा बबे सासे नागिरनानै लाहैथां बाल। आं बेफोरबायदि बबा टाइपनि मानसिजों आङो रायलायनो बायो। आरो दिनैबो आंखौ लोगो हमनो होननानै दाबुंखा। फावगालि, जिरायदो। नानसोर, आं दिनैसो फार्स्ट टाइम खोनादों आङो मानसिया रायलायनो बानाय। जिराय। आयौ बाला, नै हिनजावजों खारजाबायसो माथो नोंलाय? है, एसेबां रायलायनो बायो नामा? थां, बेनि उन उन थांनानै बुरखायै थां। हा? थांबायबो बाला? खोथाखौलाय गासिखौबो मानियो, नाथाय मानसियासो मानो अलसिया रायलायनायाव? ओमफ्राय नै, उनथिंजाय माबा नुनाय मोनदों आं। नुदोआनो खोमा। लायथो, नंगौथ' आरो। फावगालि, मा बेरायफैदों? औ। आच्छा, बै लोगोआव थानाय सेंग्राया थफिरामनि फंबाय नङामोन होनलाय? औ, नंगौ। आयौ बाला, मा मेजरलायदों नामा नोंसोरलाय? दे, बांद्राय गाज्रि नुवाखै जराखौ। मोजांखौनो नुदों दे। अके, लादे रह, बाय बाय। एन्टनिय', बे मादैनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा, बे जानला मानला ओरैनो बुंलाबायो। गाज्रि मोना दे, माखौ गाज्रि मोननांगौ जाखो? आच्छा, फावगालि, मा जागोन नों? ओरैनो थान्दा मोनसे लोंनोसै नामा? ओमफ्राय चावमिन। आच्छा दे, होमबालाय आं अर्डार खालामहैनि। जागोन दे।